खुलुमबाय बे समाव रायजिं बड'लेण्ड स्टुडिअ जोंजों सासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा बिथांनि मुङानो जाहैबाय जोंसार बर' बिथांखौ जोंनि रायजिं बड'लेण्ड चेनेलाव बरना लाग्रोबाय बिथाङा सासे जाखांफुनाय मिउजिशियान नोंथांनि थंखौ एसे रायजिं बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननो फोरमायना होलाय। खुलुमबाय गिबि गिबियावनो रायजिं बड'लेण्ड निउज चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाहरग्रोबाय। आंनि मुङा जाहैबाय मुस्रि जोंसार बर'। ओमफ्राय आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामिया ओरैनो बागानपारा एरिया, माने मेन गामिया गेरुवा होनो आरो। गोजोननाय थाबाय। बिथाङा सासे जाखांफुनाय लाइमोन आरो बिथाङा मिउजिशियान नङा होमबा? गिबियावनो गोबाव खालामालासिनो बिथांनिफ्राय जोङो माखासे मिउजिकखौ जोङो नागिरगोन, बिनि उनाव बिथांजों फंनैसो जों सावरायगोन। देदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो जों बिथांनिफ्राय मिउजिकखौ जों नायनि। गिबियावनो नोंथाङा मा मिउजिक दिन्थिनो नाजागोन? गिबियावनो मिउजिकआथ' बहुद माने जोबोद रोखोमनि थायो, नाथाय आं बारा खोन्थियालासिनो ओरैनो नोंथांनि स्टुडिअ बा बारा समखौ हगारालासिनो ओरैनो मोनथाम मोनब्रैसो मिउजिक खोन्थिनानै आङो माने दिनैनि माबाखौ माबानाय जागोन। गिबियावनो आङो नोंथांनो गोदोना सुनायखौनो खोन्थिग्रोनोसै नामा? जागोन। गोदोना सुनायखौनो खोन्थिग्रोनोसै आङो। बिथाङा गोदोना सुनाय दिन्थिग्रोगोन। बे मिउजिकखौ आसा खालामबाय रायजिं बड'लेण्डनि साफ्रोमबो नायगिरिफ्रा बिथांमोना नायगोननानै आं आसा खालामबाय। दा आंनो गिबियाव मोनसे कभार दङ आरोना ओरैनो। कभारा आं दा नोंथाङा एसे खालामना लानो हागोन, जेबो गैया नङा होमबा? नै फुरा सरंगा होमबा हमना ला आं बेखौ नोंथांनो दा खोन्थिनो माबादों माबायदि र' दा बेखौ सुयोब्लाथ' डाइरेक्टलि इथिं ओंखारहैखागोन नङा होमबा? जेबोथ' गैया नङा होमबा? दा बर'बो डाइरेक्टनि ओंखारखायो। जेब्लानोखि बेखौ इदि सुनाय थाङोब्ला अब्लानियाथ' गोदोनानि सिंथि हाबलांखागोन नङा होमबा? स' बेखौ आं मिउजिकजों माने माबायदि खोन्थिनो हायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ खोन्थिनो नागिरदों आरोना। दा आं गुबुनखौ खालामालासिनो नोंथांजोंनो माने बेखौ खोन्थिनो आवगायदों आरो। गिनोथ' नाङा, उसुबिदाथ' जेबो गैया नङा होमबा? उसुबिदा जेबो गैया। नोंथांमोना नायदो, बिथाङा गोदोना सुनाय बे मिउजिकखौ बिथाङा दिन्थिलादों, आंखौनो नायग्रोनो सानदों बिथाङा। स' आं बेखौ नोंथांनि गोदोनायाव सोग्रोना लानोसै। नोंथाङा एसे हायोबा गुदामखौ खुलिनो हागोन नामा? बिथाङा दिन्थिलांबाय, जेराव आंनियावनो बिथाङा आंनि गोदोनायावनो थुंग्रिखौ बिथाङा सुनानै ओरै फारसे बिथाङा गब्लं होदों। जेबो जायासै, खिन्थु आङो बहुद गिनाय मोन्दोंमोन माबा मोनसे जागोन नामा, खिन्थु बे समाव जेबो जायाखै। बिथांनिफ्राय गोजोननाय थाबाय, बिथाङा बे ट्रिक्सखौ बा बे मिउजिकखौ दिन्थिनायनि थाखाय। दा नैथियाव मोनसे देखायबावनो। स' आंनो मा दङ इयाव? गाइखेर नङा होमबा? स' बे गाइखेरखौ आं माने आदानो दौहोनानै माने मा खालामनो हायो न'? नोंथाङा जेबो गिनोथ' नाङा, जेबो गिनो लागा गैया। नोंथाङा टेस्ट खालामनाङा। गाइखेरखौ आदाया जाबानो जाबाय आरो न'?
माने साधारन नैबे कागजखौ माने फैसा खालामना खोन्थिनोसै आं नोंथांमोननि सायाव फैसा न नैबे साधारन कागजखौ आं माने फैसा खालामना खोन्थिनोसै बेयाव मायबा दं बेखौ जेबोथ' गैखाया न जेबो गैया नङा होमबा आं खोन्थिखाबाय एकदम उदायनानै ओमफ्राय आं इखौ मा खालामनोसै कागजखौ आङो मायाव सोगोन इयाव सोगोन दै कागजखौ इयाव सोगोन नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बेयाव मा दं कागज दङ स' माने मानसिफोरा साननो हायो आरो माने बे माबायदि जानो हाथाव न नाथाय मेजिकजों माने जाय बुस्थुखौ माने जाहोनो हायो आरो मेजिकजों जायखिजाया बेयाव मा सोदों आं कागज स' कागजखौ आं माने फैसा न फैसा खालामना खोन्थिनोसै आरो न स' आं बेयाव कागज सोदोंमोन नोंथाङा आखाइखौ ज' नायगिरि नोंथांमोना नायदो जौसे बेयाव माने पेपार सोदोंमोन 100 रांनि बेवहाय आङो हानहरनो मोनबाय 100 रांनि बिलाइ आंबो नायबाय थादों माने लेखासो बे सोनानै दोन्दोंमोन बेहाय आं लेखाखौ नायबाय थादोंमोन बेनिफ्राय बिथाङा लेखा माने फैसा जाहैबाय लोगो लोगोनो बे फैसा जानानै थाबाय ओमफ्राय लास्ट नोंथांनो आङो जोबथा मा देखायनो नाजागोन नोंथां जोबथा एबार जोबथाखौथ' आं थांदों जोंथ' बुहुत कार्डनि मेजिक एकदम होनना बुङोब्ला बहुत फेमास आरो ना बेनिखायनो आं कार्डनि मेजिकखौनो खोन्थिनोसै एबार जोबथा मोनसे बिथांखौ दिन्थिहोनो नाजाबाय जोबोर सोमोनांथावना आरो माने बे कार्डआ माने आं नोंथांनि माइन्डखौ रिडिं खालामना खोन्थिनोसै एबार ना नोंथांनि माइन्डखौ आं माने एसे हमदांनो नाजानि आरो ना स' जोंनो फार्स्टआवथ' बुहुत रोखोमनि टाच थायो नङा होनबा इयो मोनसे माने डेकआव माने जोंनिया 52 टा थायो आं दा नोंथांनि माइन्डखौ रिडिं खालामनानै नोंथाङा माने आं बेयाव बे कार्डनि गेजेराव नोंथाङा मबे मोनसे कार्डखौ माने डिसाइड खालामनानै नोंथाङा माने मबे कार्डखौ माने सिलेक्सन खालामगोन बेखौ आं माने नोंथाङा सिलेक्सन खालामैनि सिगां आं माने दानो दिहुनखाना दोननि माने ओरै रखम माइन्ड नोंथांनि माइन्डखौ रिडिं खालामनानै माने आं इखौ हमदांखानानै थारमाने नोंनि एन्सारखौ नों माखौ डिसाइड खालामगोन बे एन्सारखौ माने आङो दानो दिहुनखाना दोननि नङा होमबा इथ' बहुत एकदम हाथावनाथ' नङा मानो होनबा मोनसे मोननै नङा बेयाव माने 52 कार्ड थायो आरो ना स' आं गिबियावनो नोंथाङा आंनि मेगनाव नायनांगोन जाबाय नोंथाङा मा कार्डखौ खालामगोन न आं माने बे कार्डखौ नोंथाङा सिलेक्सन खालामगोन होननानै आंनि गोसोनिफ्राय आङो माने माइन्डखौ रिडिं खालामनानै बे कार्डखौ आङो माने सेलेक्ट खालामना दोनबाय आरो ना मोनसे ओरैनो फिंगार होनानै डिसाइड खालामना होबानो जाबाय आंनो जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि आरो गोसो बायदि बेखौ अके नोंथाङा इ कार्डखौ लाबाय नङा होमबा बे सानि कार्डखौ ओमफ्राय बेयाव सब माने गुबुन गुबुन रोखोमनि कार्ड नङा होमबा स' आं खेयाव जाब्बाय नोंथाङा माने डाउट जानो हायोना बेनि थाखाय आं माने नोंथांनो खोन्थिना होबाय माने इयाव गुबुन गुबुन कार्ड दङ ना गैयाबा सब कार्डआ एखे नामा दा नोंथांनो खोन्थिना होबाय एखेथ' नङा होमबा नोंसानि कार्डआ बबेमोन इयोमोन बेमोन होमबा बे गुबुन गुबुन कार्ड खायो आं इखौ दोनथ'बाय नोंथांनि कार्डआ बेमोन आं बेखौ दोनथ'बाय ओमफ्राय बेयाव माने गुबुन गुबुन कार्ड दङ जोंना नङा होमबा सब गुबुन न बेखौबो आङो दोनथ'बायबा दा नोंथाङा डिसाइड खालामनाय कार्डआ इयो नाथाय नोंथाङा इ कार्डखौ डिसाइड खालामगोन बा नोंथाङा मा कार्डखौ डिसाइड खालामगोन बेखौ माने आगोलावनो सोरबा मोनथिगोन नामा इमानटा माने कार्ड दङ बेनि गेजेरावथ' मोनथिया नङा होमबा बा नोंथाङानो आं मा कार्डखौ इनि गेजेराव मा कार्डखौ आं डिसाइड खालामगोन बेखौ नोंथाङा बुंनो हागोन नामा बेथ' हानाय नङा होमबा असम्भब आरो जायखिजाया नोंथाङा मा कार्डखौ डिसाइड खालामगोन बेखौ आं नोंथांनि माइन्डखौ माने दानि रिडिं खालामदों होन्दोंमोन ना नोंथांनि माइन्डखौ एसे हमदांनानै आङो आंनि गोसोनिफ्राय आं बे कार्डखौ माने डिसाइड खालामना दोनदो सिलेक्सन खालामनानै ओमफ्राय नोंथाङा बेखौ खालामदो दा बे कार्डजों माने मिलायदोंना मिलाया बेखौ नोंथाङा नायदो दा नायनोसै आं गोसोआव मा साननानै दंमोन बे कार्ड मोननैया एखे जागोन नङा होमबा आंनि बायदिबा एखे जागोन आरो माने आंनि माइन्ड रिडिं खालामनाया जुदि जादोंब्ला होमबा नायगिरि नोंथांमोन आं बेखौ बोलानोसै बे कार्डखौ
Number 6 Number 6 Sirua ना Sirua Yes Number 6 Sirua मोननैबो एखे माने बेखौनो आं साननानै दंमोन माने 6 नाम्बारखौ आं साननानै दंमोन आरो 6 नाम्बारखौ आं साननानै दंमोन बेनिफ्राय मोननैबो एखे ओंखारबाय सोमोनांथाव नङा होमबा माने ओरैनोथ' बेबायदि जाथावनायाथ' नङा होनबा बे ट्रिक्स मोनसे जोंनि बर'नि गेजेराव माने बेफोर माने गुबुन एकदम बहुत सानो किन्तु नाथाय बेफोर मोनसे ट्रिक्स आरो ना मानो होनबा बेखौ गासैबो जुदि सोलोंनो नाजायोबा सोलोंनो सिखायोबा गासैबो हायो आरो ना गोजोननाय थाबाय बिथांनिसिम गोजोननाय मोनबाय आरो रायजों बड'लेण्ड स्टुडिय'आव बिथाङा दिनै फैदों आरो गावनि माखासे रोंगौथिखौ बिथाङा देखायदों दा फंनैसो बिथांनिफ्राय आं बाथ्रा मिथिनो लागोन गिबियाव नोंथाङा जे बे मेजिक देखायनाय बेखौ मानिफ्राय माला सोलोंजेनामोन नोंथाङा आं बेखौ 2020 नि लास्ट मथा-मथि अक्ट'बरसोनिफ्राय माने स्टार्टिं खालामनाय रखम जादों आरो सोरबा बिदिनो फोरोंगिरिफोरजोंबो सोलोंदोंमोन फोरोंगिरियाथ' ओरैनो फोरोंगिरि दङमोन जोंना बे महेन्द्र सार होननाय सासे दंमोन आरो बिदिनो फोरोंग्रा दासिम बेसेबां बोसोर जाखो जेनेबा बे सोलोंनाय बे मेजिक सोलोंनायाथ' आंनिया दासिमबो आं सोलोंगासिनो दङ होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला आङो माने कन्टिनिउलि माने सोलोंबाय थायाखै आरो ना हमना ला कर्स हिसाब थायो बेयाव बे कर्सखौ माने मोनसे कर्सखौ लालायबाय बे जाखांबा माने साननैसो बा एसे गोबाव एसे थानानै ओमफ्राय आरो माने बे बेलेग गुबुन कर्सखौ लाफिनलायबाय ओरै जानानै दा बर्थमान कर्स लाथ'वाखै आरो माने इयुनाव लागै आरो लाफिनगोन माने नोंथाङा ओरैनो गुबुन गुबुन जायगायाव आसामाव बिदि दिन्थिबाय नामा बे मेजिक आसामाव माने आं जोंनिनो बाक्सा डिस्ट्रिक्ट बेयाव आं मथा-मथि स्टेज प्रग्रामाव मथा-मथि मोनबासो जायगायाव खिन्थिबाय आरो ओमफ्राय आरो ओरैनो माखासे जायगायाव लिंबावदोंमोन नाथाय माने खायसे खायसे उसुबिदानि थाखाय थांनो हानाय जायासै आरो ओरैनो नोंथाङा जेनेरेल कुवालिफिकेसन बेसेबांसिम फरायनाय आंथ' ओरैनो HS सेकेन्डारि ओमफ्राय दाबो फरायबाय थादों माने स्टाडि खालामबायानो आरो दा नोंथाङाथ' दा 2 बोसोरसो जाबाय होनदों जाबाय 2 बोसोरसो जाबाय दा बिनि उनाव नोङो मा सानदों दाथ' आं माने बर'नि गेजेराव सासे मिउजिशियान मोजां जुदि जानो हायोब्ला माने इयुनाव लागै सासे मोजां मिउजिशियान जाहैनो बेखौनो सानना दं आरो दा हमना ला जोंनि हारियावथ' बिदि मिउजिशियान माने गैयानो होनना बुंनो हायो गुबुन हारियाव नायनो थांबा नुगोन नाथाय जोंनि बर' हारियाव माने प्राय जों नुनाय मोना आरो बेनिखायनो जाहाथे जोंनि बर' हारियाबो बेजों मोनसे सिनायथि होनो हायो थारमाने बेखायनो आं माने बेखौ इयुनाव लागै सासे गोदोर मिउजिशियान जानानै जोंनि बर' हारिनि मुंखौ लाबोनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो जाहाथे गासैबो हेफाजाब होयो बेखौनो बुङो गोजोननाय थाबाय बिथांसिम बिथाङा माखासे खम समावनो आरो बिथाङा हाई सेकेन्डारि फरायगासिनो दं होनदों बे फरायनायजों लोगोसेनो बिथाङा बे मिउजिक जे दिन्थिनाय बे ट्रिक्सखौ बिथाङा गुबुन गुबुन जायगायावबो दिन्थिदों होनदों आसा खालामो बिथाङा बेबायदिनो दावगालांबाय थाथों आरो इयुनाव आथिखालावथ' बिनि कम्पिटिसन गोबां जायो नङा होमबा मिउजिशियाननि स्टेट लेभेलावबो जायो ओमफ्राय नेसनेल लेभेल ओमफ्राय इन्टारनेसनेल लेभेलावबो गोबां गिदिर गिदिर बिदि मिउजिकनि दिन्थिफुंनाय कम्पिटिसन जायो आसा खालामो नाथाय इयुनाव बेबायदि कम्पिटिसनाव बाहागो लाहैनो हाथों आरो दावगालांनायावबो जेब्लायबो नोंथाङा बेबायदिनो जोंनि बर' हारिखौबो जौगालांनायाव मदद होयो आरो आं मोनसे खोथाखौ आङो रायजो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनसिम आङो खावलायनो सानो जाहाथे बिथांनि बे मिउजिक देखायनायखौ बयबो नायो आरो बिथाङा इयुनाव बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव दिन्थियो होनदों आरो सोरबा बबेबा जायगायाव दिन्थिनो लांनो सानदों होनबा नङा होमबा स्टेज प्रग्रामफ्राव बिथांखौ लांनो हागोन नोंथांनि मबाइल नाम्बारखौ फोरमायनो हागोन आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 8011052200 नोंथांमोना जुदि बबेबा स्टेज प्रग्रामाव खिन्थिनो गोनांथि जायोब्ला अब्लानो आंखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोननि थाखाय माने बेल' नङा आरो स्टेजनि थाखाय माने स्टेजनि थाखाय मोनसे खायसे खायसे बेलेग लेभेलनि थायो दा बेयावथ' जों बेखौ स्टेजनि होनना बुंनो हाया मानो होनबा स्टेजाव एसे गुबुन गुबुन रोखोमनि थायो आरोना बेनिखायनो जुदि सोरबाफोर जुदि माने स्टेज प्रग्रामनि थाखाय कन्टेक्ट खालामनोबा खालामजागोन आरो बे नाम्बार गोजोननाय थाबाय साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांखौ आवगायलांनो थाखाय सुबिदा होयो बे समाव आङो बेखिनिखौनो फोरमायबाय आरो जोंनि रायजो बड'लेण्ड स्टुडिय'आव नोंथांखौ फैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय थाबाय आरो नायगिरि बयनिसिमबो बे समाव बिदाय लानानै गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों